Hello friends, नोंसोर माबोरै दङ? आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङै दङ। So guys, आङो मा भिडिअ लाबोनो नागिरदों नोंसोरो एसे थाम्बनेलाव नुनानै हमनो हाखाबाय जानांगौ। So guys, जोङो भिडिअ रेकर्डिं खालामबा मा एप्सआ जोंनि थाखाय साबसिन आरो खम दामनि मबाइलावबो जोबोद मोजां माने नुगोन, क्लियारै नुगोन, HD नुगोन। बे एप्सखौ आं दिनै नोंसोरनो खोन्थानो लादों। बे एप्सखौ नोंसोरो डाउनलड खालामबा आंनि बे डिसक्रिपसन लिंकआव मोनगोन गाइस। ओमफ्राय बे एप्सआव एसे सेटिं दङ, आं सेटिंखौ खालामखानाय। मानोना बे एप्सखौ आङो इउज खालामो। आंनाबो मबाइला खम दामिसो आरो मबाइला बारा रेमनिबो नङा, अनलि 2GB आरो 1GB रेमावबो जोबोद मोजां सापर्ट जागोन बियो। नोंथांमोना बे एप्सखौ नोंसोरो इउज खालामबानो जाबाय, जोबोद मोजाङै जागोन खम दामनि मबाइलावबो। आरो आङो हर समावसो भिडिअ रेकर्ड खालामो, बिदिनो सानावथ' सम गैया नालाय, बिदिनो डिउटि मावो आङो, टाइम मोना, ओंखायनो हराव आङो भिडिअ रेकर्ड खालामो। थेवबो 2GB मबाइलावनो जोबोद मोजां माने भिडिअ रेकर्डिं जायो आरो फट'फोर लानोबाबो जोबोद मोजाङै जागोन आरो बहुत क्वालिटि दङ इयाव। नोंसोरो बानायनानै लानो हागोन आरो आं एसे सेटिं देखायगोन नोंसोरनो भिडिअ रेकर्डिंनि थाखाय जोबोद मोजां बे एप्सआ। स' गाइस, नोंसोर बे एप्सखौ जुदि नांगौबा नोंसोर आं डिसक्रिपसन लिंकआव थांनानै डाउनलड खालामदो। ओमफ्राय बे एप्सनि सेटिंखौ आङो नोंसोरनो देखायसै। आं नोंसोरखौ मोनसे रिकुवेस्ट खालामोदि आंनि चेनेलाव नोंसोरो जाय गोदान नायदों नोंसोरखौ आङो मोनसे रिकुवेस्ट खालामो, नोंसोरो अननानै आंनि बे चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनआव थुनानै ला। होमब्ला आंनि बेबायदि भिडिअ हगारनायखौ नोंथांमोना गोदान नुबाय थानो हागोन। गुबुन भिडिअ, गुबुन निउ प्रडाक्टफोर ओंखारोब्ला आङो बिदिनो आपडेट भिडिअ होयो। ओमफ्राय आरो एप्सफोरनि आपडेट भिडिअ होबाय थायो, नोंथांमोना नुबाय थागोन। ओंखायनो नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै बेल आइकनआव थुनानै ला। ओमफ्राय जाय नोंथांमोना साबसक्राइब खालामखानाय नोंसोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय, हायोब्ला शेयार खालामनानै हो। स' गाइस, होनब्ला नायलांदो, आं सेटिं देखायनोसै आरो नोंसोरो एप्सखौ नांगौबा नोंसोर आं डिसक्रिपसनाव थांनानै नोंसोर डाउनलड खालामदो। स' गाइस, होनब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै आं नोंसोरनो एप्सखौ देखायनोसै। स' गाइस, नैबेनि एप्सआ अपेन केमेरा होननानै बुङो। स' गाइस, अपेन केमेरा मोजाङै नाय एप्सआ नैबेनो। नोंसोरनो आं डिसक्रिपसन लिंकआवनो होनानै दोनखादों, नोंसोरो आंनि डिसक्रिपसन लिंकआव होनाय दंखायो। नोंसोरो आं बे डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नोंसोर डाउनलड खालामबानो जागोन। स' गाइस, होनबा अपेन केमेरायाव आं थुनानै होनोसै। स' गाइस, नै नोंसोरो बेखौ नैबे गोजौआव दंना, बे गोजौआव आं सिन बोनाय नुदोंना गोजानो, बेयाव नोंसोरो थुनानै नोंसोरो माने बेखौ माने खम बाराबो होनो हायो। दा आं खोमसियाव दोनदों नालाय एसे खम नुदों, बेखौ नोंसोरो ओरै बारायनानै नै मोजांबो होनो हायो। सान्दुं गोसाथारबा खम होदो, ओमफ्राय सान्दुं खमबा नोंसोरो बेखौ बारायनोबो हागोन। नै जोबोद मोजां बे एप्सआ। स' गाइस, बेनि मोननैसो सेटिं देखायनो आं नोंसोरनो। होमबा जोङो सेटिंआव थांसै। स' गाइस, होमब्ला जोङो भिडिअ रेकर्डिंनि थाखाय नैबे भिडिअ सेटिंआव फैनांगोन। भिडिअ सेटिंआव फैबाय, भिडिअ सेटिंआव फैनानै नैबे फार्स्टआव दंना बेखौ नोंसोरो अन खालामनानै लानांगोन। स' गाइस, ओमफ्राय नैबे बेखौबो अन खालामनानै लानांगोन। ओमफ्राय आरो नैबे रेकर्ड अडिअ बेखौबो नोंसोरो अन खालामनांगोन, बेखौबो। ओमफ्राय आरो नोंसोर मोजाङै नायनानै ला गाइस। ओमफ्राय नैबे जाहैदों नोङो भिडिअ रेकर्डिं खालामब्ला माने नोंनि आखाइफोर टाच जाबाबो माने रेकर्डिंआनो सोलिबाय थागोन। ओमफ्राय जेबो माने माने नङा, मोनसेल' लकनि पिक्सार देखायगोन, बेयाव नोंसोरो थुनानै होबासो लकआ गेवगोन। ओंखायनो बेखौ नोंसोरो अन खालामनो गोसोबा खालामदो। आं दायो अन खालामाखै, माने आंनो बेखौ अन खालामाबाबो जायो। होमबा बोखोबावदो। स' गाइस, ओमफ्राय नैखौ नोंसोरो सार्टिकेल बेटारि सेक बेखौ नोंसोरो अन खालामनानै लानांगोन। स' गाइस, ओमफ्राय मोनसे इम्परटेन्ट सेटिं देखायनो आं नोंसोरनो। नैबे मेक्सिमाम डिउरेसन अफ भिडिअ बेखौ नोंसोरो थांनानै नोंसोरो माने बेखौ नोंसोरो आनलिमिटेडआव दोननांगोन। आनलिमिटेडआव फार्स्टआव बेयो आनलिमिटेडआव दोननांगोन। मानोना बेयो जाहैदों नोंसोरो माने 10 सेकेन्डआव दोनो ना 15 सेकेन्डआव दोनो, माने नोंसोर भिडिअ रेकर्डिं खालामबा हारसिंनो अफ जागोन। माने 10 सेकेन्ड जाबाथाय हारसिंनो अफ जागोन, बा नोंसोरो 4 सेकेन्डनि दोनोबा 4 सेकेन्डआव हारसिंनो अफ जागोन। ओंखायनो नोंसोरो बेखौ नैबे फार्स्टआवनो नैबेयाव आनलिमिटेडआव दोनबानो जाबाय गाइस। ओमफ्रायो मोनसे सेटिं इम्परटेन्ट, बेखौबो मोजाङै नायना ला। जों मोनसे सेटिं इम्परटेन्ट, बेखौ नोंसोरनो देखायबावनोसै आङो गाइस। नैबे फार्स्टआव नुदोंना नैबे टाइमार 3 सेकेन्डआव दोनदों नालाय आङो टाइमारा, बेयाव नोंसोर थांदो। बेखौ नोङो माने बेसेबां दोननो
1 सेकेन्ड दोनना 2 सेकेन्ड दोनना 2 मिनिटनि दोनना 5 मिनिटनि दोननो नोंसिनि गोसो गाइस नोंसिनि गोसो बायदि दोनदो ओमफ्राय नोंसोरो बेखौ दोननानै नोंसोरो 10 सेकेन्डनि दोनबाय हमनानै ला 10 सेकेन्ड दोनबाय नालाय नों केमेराखौ थुनाय लोगो लोगो बियो केमेराया भिडिअ रेकर्डिं जाला नोंसोर 10 सेकेन्ड जाबासो रेकर्डिं जागोन नालाय नोंसोर केमेराखौ गोजानाव दोनबोनानै मबाइलखौ गोजानाव दोनबोनानै रेकर्डिं खालामनांगोन नोंसोर गोजानाव थाफैनानै आरामसे नोंसोर माने भिडिअ रेकर्डिं खालामनो हायो स' गाइस एसेनोसै बेनि सेटिंआ भिडिअ रेकर्डिंनि सेटिंखौ आं नोंसोर खोन्थाबाय मोजाङै बुजियाखैब्ला नोंसोर भिडिअखौ खनले बोनानै नायबानो जाबाय स' गाइस नोंसोरनो बे एप्सखौ नांगौब्ला नोंसोर आंनि डिसक्रिपसन लिंकआव होनाय दङ नोंसोर थांनानै डाउनलड खालामबानो जाबाय स' गाइस जोबोद मोजां एप्सआ बियो अपेन केमेरा होननानै बुङो खम दामनि मबाइलब्ला नोंसोरो केमेराया जुदि मोजां नुवाखैब्ला नोंसोर बे एप्सखौ बोनानै ला डाउनलड खालामनानै ला जोबोद मोजां बे एप्सआ स' गाइस एसेनोसै भिडिअआ आंनि जेडि बड' चेनेलखौ नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै ला गोदान भिडिअ नायबाय थानो गोसोब्ला स' गाइस एसेनोसै बाय